दाउ जानो दाउ सावदों नै गुमैया दाउ सावगासिनो ओमफ्राय बैथिंजाय अमा आदार रुदों था गान्दाजों दाउ जानादों आरो जोंहा दिनैहाय नै दाउ सावगासिनो लोगोफोर जोंहा था गान्दाजों दाउ जानादों आरो गुमैया दाउ सावदों नै दा सावखांबाय गोरासिगोन इयो हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आं दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबावलायबाय लोगोफोर नै आङो दा भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय नै जोंना गुमैया दाउखौ सावखांबाय आरो नै गोदानो नागिरबाय मासेथ' बेदर गोसोमसो नामा इयो एसे बेदर गोसोम गान्दाजों दाउ जानो नागिरदों आरो ओमफ्राय आङो दा हासिगोन था गान्दाजों दाउ ओंख्रि जागोन जोंहा सनाफोर नै आंहा था गान्दाखौ हाखांबाय लोगोफोर नै संनोसै आरो नै दाउखौबो गोदाखांजोब्बाय नै बेयो बेदर गोसोम नङा नैबे बेदर गोसोम दाउआ मानै नालाय मासे बेदर गोसोम आरो मासे बेदर गोसोम नङि नैबे बेदर गोसोम था गान्दा ओंखाम सङैनि सिगां साहा फुदुंग्रोबाय आं लोगोफोर साहा लोंग्रोनोसै जुदि गुदुं गेलथिङाव साहा जानग्रोबाय आरो लोगोफोर साहा लोंग्रोनोसैलाय बोथोरा बेसे गुसु साहा लोंग्रोनोसै नै जोंना दाउ बेदर एवबाय लोगोफोर संबाय नै थोरसिसेबाव मानैनि थोरसिनै फ्राय दोनजानाय नङाना गासिनो नालाय माखासे ओंख्रि जानोसै माखासे फ्राय जानोसै थागोन ना मेजेमनि दाउआ बे बिदै दैनो नागिरलायनोबो मेजेम जोलो जोलो लोगोफोर नै जोंहा दाउ एवबाय नै मेजेमा सायावसो निउ इयारनि लोगोफोर दाउ दैहांहां थादों नै जोंहा लोगोफोर जोंहा दाउ फ्रायाव नै गल दरसे होफाबाय आयौ मेजेमानो दै होनाय रोखोमसो जाबाय जाबाय खानि दिन दाउ फ्राय गोबाव संसैलाय गोरा जागोन देहांनानै एसे देरबायमोन नै बेखौ ओंख्रियाव होनोसै फाजा जाबा ओंख्रिखौ बारा गोथाव मोना नालाय आंहा थाखौ बाहेरायावसो संदों लोगोफोर रुइखोना रुइदा नायनोसै रुइबाय रुइबाय थुग्लिनोसै ओमफ्राय दाउ होनोसै दाउखौथ' एवखांखाबाय लोगोफोर थाखौ थुग्लिखांबाय आंहा नै दाउ होसनसै सनाफोर नै दाउखौ होसनबाय थाजों दाउ लोगोफोर नै आंना दाउ भाजाया मोनहां जाबाय नै मस्ला मस्लि होनोसै दैया रानहांबाय आरो जि मेजेमानो स्राय स्रायथार मस्ला मस्लि दुन्दिया इरि होनानै खांसै सनाफोर आलु दरसे अल दरसे होदों लोगोफोर नै दुन्दिया मस्ला मस्लि होबाय आंहा दाउ भाजायाव नै खांजासिगोन दुन्दिया मस्ला मस्लि होनानै दसे खोबनोसै खांसै जोंहा आलुजों दाउ संबाय लोगोफोर नै गोथाव ओंखारथारबाय आलु दाउ
बरिया गोथाव ओंखारथारबाय जानोसै आं नै हायनानै लाबाय लोगोफोर नै गोथाव जानोसै साखिनायदों लोगोफोर नै मोननायखाय जानायग्रोबाय आं गोथाव जाथारदों आं संनाया दाउ दैहांहांखाय गोदैसो जादों बेदरानो लोगोफोर नै जोंहा दाना ओंखाम खुरलायबाय नै ओंखाम जानोसै ज'नो नै नानियाबो मालाय सल' खनगासिनो ओंखाम जाया मा ओंखाम जानोसै लोगोफोर नै गुदुं गुदुं गुसु जाबाथाय जानो सुखुवा गोजां बोथोराव उखुन्दै खुग्लुंलायनाय जानानै लाबोनोसैलाय सनाफोर नै गुमिया मालाय बेसर सुलायबाय थाव बानायनो नैबे सुयो बेसर सुगासिनो गुमिया जाबाय मनायाव सोनानै फुदों हाद्रि नोगोद जायो नालाय नै एसे सुबावनांगोन थौखौ दै फैनायजों आराम सुबाय लोगोफोर वाटार साप्लाइनि दै लोगोफोर बेसरखौ फोरानबाय नै सुखांनानै फोरानबाय दै सर'जोब्बाय आरो लोगोफोर मनायाव दै सर' होग्रोखादों नालाय ओमफ्राय दा फेनलाबाय दैयानो गैला बारा